खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 19 आगष्ट 2020 बुधबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा आरो गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय क'क्राझार जिल्लानि सलरपारा दैमायाव मोगथां बसुमतारिनि जिउ खहा। मैयाहाय मंगलबारखालि मोगथां बसुमतारिया गावनि लोगोफोरजों सलरपारा होननाय दैमायाव दुगैनो थांदोंमोन। बे समावनो हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय दैजों बिथां मोगथाङा थैनांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय मैयाहाय जादों। नैबेनोमोन मानसिया। लोगोसे जोंनि बे इन्डियायाव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 64,536 जन सुबुंफोरनाव कर'ना पजिटिभ मोनदों। गुबुन फारसेथिं कामाख्या मन्दिरनि मेनेजमेन्ट कमिटिया बुंनाय बायदिब्ला कामाख्या मन्दिरा मार्च दाननिफ्राय लकडाउन जानाय समनिफ्रायनो मन्दिरखौ खुलिनो हायैनि थाखाय गासै 5 कोटी रां कालेक्शननि लस जाबाय होननानै बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय साउथ दिल्लीयाव सासे दावदै दखानि फारुक महम्मद होननाया सासे 16 बोसोरनि फाइजान होननाय गथ'खौ गावनि दखानाव इटा माने बै न' लुग्रा इटाया बेखौ खोख्लैनायनि थाखाय सिखा देगारजों सुनानै बुथारबाय। दा बे दावदै दखानि फारुक महम्मदखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। सानैबो मुस्लिम मानसि गावजों गावनो बुथारलायबाय। लोगोसे आहमदाबादनि सासे मानसि बुथारग्रा सुथार माने गावग्रा, बे मानसि गावग्रा गुजरातनि बिजेपिनि लिडारखौ बुथारनो नाजादोंमोन, नाथाय हायासै। दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बिसोरहा गेंबो दङ। बे गेंनि मुङानो जाहैबाय छोटा साइकेल गें। गुबुन खौराङा जाबाय नर्थ करिया हादोराव सैमा बेदर जानायखौ लिगेल खालामनायखौ लानानै गोबां हादोरफोरानो नर्थ करिया हादोरनि फारसे सोंखारिदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनि ड्राइभारनाव मैयाहाय कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बे ड्राइभारनि मुङानो जाहैबाय मिन्टु शर्मा। बेनि बैसोआ जाहैबाय 28 बोसोर। दा बेखौ कर'ना सेन्टाराव लांनाय जाबाय। लोगोसे मुम्बाइ पुलिसा सुशांत सिंह राजपुतनि केसखौ CBI नो नायबिजिरनो होनो नागिराखैमोन, नाथाय दिनै सुप्रिम कर्टआ CBI नो केसखौ नायनो थाखाय अर्डार होबाय। आरो बे खोथाखौ लानानै बिथां अक्षय कुमार, बिथां कंगना रानौत आरो कृति सेनन बिथांमोना सुशांत सिंह राजपुतनि फेन्सफोरखौ कंग्रेचुलेसन जासिहरदों। गुबुन खौराङा जाबाय कर'ना भाइरासनि मुङाव गथ' जोनोम होनायाव सोलिगासिनो दङ रांनि जाख्ल'नाय। बे कर'ना भाइरासनि थाखायनो जोंनि बे भारत हादराव दासिम गासै 50 जननिबो बारा गथ' जोनोम होग्राफोरा थैनांगौ जाबाय होननानै मिथिनाय जादों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे बेलासिनि रादाबखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे मोजां मोनाखै अब्लाबो लाइक खालाम। मोजां मोनदोंब्लाबो मोजां मोनाखैब्लाबो खनसे लाइक खालाम। अब्ला जोङो भिडिअ खालामनायाव मोजां मोनो, माने मोजां मोनो आरोना। नोंथांमोना मा सानो आं जेबो मिथिया, जायखिजाया लाइक खालाम। मोजां जादोंब्लाबो गाज्रि जादोंब्लाबो लाइक खालाम। बर'जों बर' सापर्ट खालाम। बाय बाय।